भिडिअखौ जोबजासे नाय लोगोफोर जोबजासे नायबासो माने बुजिगोन आरोना आब' समियाबो लोगोसे मानो होनना बुङोब्ला हौवाफोरा हिन्जाव बुनायनि थाखाय फंनैसो आरो सासे आदायाबो बुंदों माने रसमा खारनायनि थाखाय फंनैसो बिबुंथि आरोना भिडिअखौ जोबजासे नायलां बिदिब्ला बुनायावथ' बिसोर गोसोआव थाया बे आंनि हिन्जाव आंनि गथ'नि बिमा होननानै बिसोरो बुनाय टाइमाव गोसोआव थाया बबेथिं मोखाङा जिलांदों बबेथिं मेगना गलांदों बिसोरो जेबो मिथिया बुनाय टाइमाव ना हिन्जावफोरखौ मालायनि फिसाफोरखौ बिराद बुनो मोजां मोनो बिमा नों फैफिनदो बिमा नों जेरावखि थाया मानो नों फैफिननांगोन बिमा फिसानि मोखांखौ नायनानै फैफिननांगोन नों बिमा अब्ला फैफिननांगौ नामा नोंसिनि थाखाय जेब्ला नोंसोरो बुयो बै टाइमावदि नोंसोरो बिमा होननानै सानाखैमोन हिन्जाव होननानै सानाखैमोन रसमाया फैफिनबायनो आं लाफिननाय जालालै बिखौ सौ लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ रसमा खारनायनि सोमोन्दै नै जोंहा एसे माने आब' सुमियाबो फंनैसो बुंदों आरोना हौवाफोरा जेनेबा हिन्जावफोरखौ बुयो बुखांनायनि उनावसो नागिरो थिग बेबायदि आरो बे खोथाखौ बुंदों आरो लोगोसे बेजोंनो सासे आदायाबो माने रसमा ब्रह्म खारनायखौहाय मा खोथा बुंदों मा फोरमायदों माने मोजां गियान बा मोजां बोसोन होदों आरोना मानसिफोरखौ जाहाथे थिग इयुनाव बेफोरबायदि दाजा जानो गोसोबाथाय माने सिगाङावनो जानांगौ उनफोराव दाजा बेफोर खोथाखौ बुंना नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ दाखार खालामग्रा हौवाफोरनिसिम आरोना ओमफ्राय जेब्ला हिन्जावा खारगोन हिन्जावनि गोरोन्थि हौवानि जेबो गोरोन्थि गैया हौवाफोरा माने सनाजों थुखैजाजोबनाय नामा जेब्ला हिन्जावफोरखौ बुगोन रायगोन दोखो दोखो बुगोन अब्ला बिसोरो गोसोआव थाया नामा बे आंनि हिन्जाव बिसोर सिनाया नामा आंनि हिन्जाव होननानै जेब्ला खारगोन बुनायावथ' बिसोर गोसोआव थाया बे आंनि हिन्जाव आंनि गथ'नि बिमा होननानै बिसोरो बुनाय टाइमाव गोसोआव थाया बबेथिं मोखाङा जिलांदों बबेथिं मेगना गलांदों बिसोरो जेबो मिथिया बुनाय टाइमाव ना हिन्जावफोरखौ मालायनि फिसाफोरखौ बिराद बुनो मोजां मोनो जेब्ला गावनि बिब' बिनानावखौ बेलेगा बुगोन माबायदि मोनगोन होनब्ला बै हिन्जाव बुग्राफोरनिसिम बे माबाखौ मेसेजखौ होनो नागिरदों आरोना आङो ओमफ्राय जेब्ला खारगोन हिन्जावा माने न'आव थानो हाया दुम दाखार खालामबाय थायो जेब्ला सुखु गोजान नागिरनानै दाबसे जायगायाव थांना थाहैगोन हिन्जावा अब्ला बिमा नों फैफिनदो बिमा नों जेरावखि थाया मानो नों फैफिननांगोन बिमा फिसानि मोखांखौ नायनानै फैफिननांगोन नों बिमा अब्ला फैफिननांगौ नामा नोंसिनि थाखाय जेब्ला नोंसोरो बुयो बै टाइमावदि नोंसोरो बिमा होननानै सानाखैमोन हिन्जाव होननानै सानाखैमोन गथ'नि मोखांखौ नायनानै नों फैफिननांगोन बिमा गथ'नि बिमा होननानै नों सानदोंमोनबा मानो बुखो नों सासे हिन्जाव मानसिखौ बै हिन्जाव बुग्रानिसिम बुंदां सोरबा आंनि बिदा जा आंनि फेमिलि जा आंनि बिगुमै जा गासिखौबो बुंदों आङो जायखिजाया बुग्राखौल' बुंदां आं रागाजोंनो ओंखारो ओमफ्राय हिन्जावफोरा खारबाथाय माबाबाथाय खालि हिन्जावफोरनि दाय हौवाफोरा जेबो दाय गैया नामा रसमाया फैफिनबाय मा रसमाया फैफिनबायनो आं लाफिननाय जालालै बिखौ गोबां दुखु होबाय बियो आंखौ हायाव उन्दु लुद्राय सोगाबबाय बियो आंखौ लाफिनला आं बिखौ फैफिनब्लाबो दे बिदिब्ला कमेडिया जोब्बाय खोनासंदो दायो सिरियास खोथाखौ रसमाया फैफिनबाय मानो इसेबां दावराव गोबां हिन्जावफोरानो खारदों बिसोरखौलाय मानोथो नागिरै लाबोआखै आरो बे फैनायावलाय मानो इसेबां दावराव आजिखालि गोबां जाबाय हौवाया खारो सोरबा हिन्जावखौ लानानै बा हिन्जावा गावनि हौवाखौ गारनानै खारो गथ' गथायफोरनिबो सिन्ता गैला बिमाया खारोब्ला गथ'आ मा जागोन बिफाया खारोब्ला गथ'आ मा जागोन जोबोर दुखुनांथाव जानानै फैदों जोंनि बर' समाजाव बांसिन जानानै फैदों बेफोरो दुखु नाङो बेफोरखौ नुयोब्ला आरो गुबुन मोनसे खोथाया जाबाय ओरैबायदि मजबुरिबो जायो हौवाया ओरैबायदि गाज्रि माने थानोनो हाया सानसेबो मोजाङै थानो हाया न'खराव अहान्ति आरो ओरैबायदिबो जायो हिन्जावा ओरैबायदि गाज्रि ना बिहाव बिखुनजोजों मोजां गोरोबनानै जानो रोङो ना अनलायना थानो रोङो ओरैबायदि गाज्रि बेफोरबायदि जाहोनावबो किसुमान हौवाफोरा गुबुन हिन्जावफोरखौ लाइन लायो आरो बिदिनो गुबुन हिन्जावफोराबो हौवाया जुदि सानफ्रोमबो दावराव दावसि सासेबो सान्ति गैयाब्ला गुबुन हौवाफोरजों बिदिनो लाइन लायो बेयो मानसिनि नेचारखा अब्लाबो जों गोसोखौ हमथाना थानो हानांगौ हौवाखौ मोजां बानायफिननो बा हिन्जावखौ मोजां बानायफिननो नाथाय मानसि जानायलाय गोबां समाव जों फेलेंबो जायो जायहा दुखु मोनदों बिसोर बुजियो नालाय जायनि गोसोआव
बुंस'हायै दुखु दङ बिसोरसो बुजियो नालाय। नाथाय बेखौ होननानै बेराफारसेथिं गथ'फोरनि जिबनासो नस्थ' जाहैनाय बायदि जायो आरो। खारन हौवा हिन्जाव जानानै गथ'खौथ' खांबाय, दा बिमाया गारनानै खारोब्ला बा बिफाया खारोब्ला गथ'नि फारसेसो बांसिन नैबे खर'आव एफेक्ट जायो आरो। बेनिखायनो आं खावलायदों, गोरोबलायनाय सेंग्रा बा सिख्ला मोनाब्ला दा हाबा जा। मोदोमनि लुबैनाय, गावनि लुबैनाय बेखौ लानानै दा हाबा जा। मोजां साननो हानाय गोसो जाब्लासो, बुजिनो हानाय गोसो जाब्लासो हाबा जा। हिन्जाव मोनबाय होननानै लानाङा अकस्मातनो, बा सेंग्रा मोनबाय होननानै लानाङा अकस्मातनो। मानोना आथिखालाव गोबां जाबाय, देहानि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय हिन्जाव मोनथारला होननानै जायखौ मोनो बेखौनो लाइन मारलाबायनानै लाना फैयो। आरो सिख्लाफोराव बिदिनो सेंग्राफोर मोनथारला होननानै जायखौ नुयो बेखौनो फैसा थाब्लानो जाबाय बा मोजां नुब्लानो जाबाय बेबायदि गोसो थोलाबायनानै हाबा जालायो। नाथाय हाबा जानाया बिदि नङा दे एक्सुवेलि। थैस' थांस' नोङो बे सेंग्राजों बा बे सिख्लाजों नोङो जिबन जिउ जोबजासिम नोङो थांनानै थानो हानांगोन बे सेंग्राजोंनो बे सिख्लाजोंनो। आरो नोंसोरनि गथ'फोरखौबो मोजाङै जोथोन लानानै फेदेरनानै फोलावनानै मानसि बानायलांनो हानांगोन। अब्लासो हाबा जा। देहानि लुबैनाय, गावनि लुबैनाय, गोसोनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायल' हाबा दाजा, गोसोआव लाखि। अब्लानो जोंनि गेजेराव खारला खारसि, हिन्जावा खारनाय हौवाया खारनाया खमायलांगोन। बुजिस' हायैयाव हाबा जानायावनो आरो देहानि लुबैनायफोरखौ सुफुंनो थाखाय हाबा जानायावनो सानस' हायि, बुंस' हायि, नों सानस'नोबो हाला, नोंहा मोजां गियानबो गैला, मेच्युरबो जायाखै। बेयावनो जोंनि रिलेसनशिपफोरा